गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसामनि रायजो बेंगिरि गुलाब सान काटारिया दिनै चिरां जिल्लानि रुनिकाटा दन्थक रडजों भुटान हादोराव 7 साननि थाखाय दावबायलांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि रायजो बेंगिरिया गेलेमफुंजों भुटाननि राजधानी थिम्पुआव दावबायलांगोन आरो फैगौ 7 अक्ट'आव फुनसिलिंजों ओंखारबोगोन होनना मिथिनो मोन्दों। BPF दोलोनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां। BPF दोलोनि मददगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जादों। बिटिआरनि रन्जित बसुमतारिनि जौगालु हाबा मावनायखौ मोजां मोननानै चिरांनि लाइमुथि प्राइमारियाव BPF आरो गुबुन दोलोनिफ्राय गासै 50 नखरफ्रा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों गोदानै हाबफैनाय साफ्रोमबो मावथिफोरखौ आर'नाइ गानहोनानै बिटिआरनि रन्जित बसुमतारिया बरायनानै लायो। दिनै 1 जुनाव आसामनि रङियायाव गंनै बासनि मोखांजों मोखां सौग्रावलायनाय जाथाय। बे जाथाया रङिया महकुमानि सेप्टिया गामियाव गंसे दावबायारि बास आरो गंसे स्कुल बासनि सौग्रावलायनायाव सोमजियो, जेराव खमैबो 20 सुबुंफ्रा गोब्राब जखम जायो। जखम जानाय सुबुंफोरखौ साखाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायाव रावबो फरायसायानो जेबो रोखोमनि जखम जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। बाक्सा जिल्ला सोलोंथाइ बिफाना जिल्ला खुंथायनि मददजों बे बोसोराव मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय बाक्सा जिल्लानि गेजेराव बांसिन नाम्बार मोननो हानाय 20 फरायसाफोरखौ टप 20 सायख'नानै फरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथाङा बाहागो लायो। हेल' फ्रेन्ड्स, माबोरै दङ नोंथांमोना? आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। स' लोगोफोर, आं नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां गेमिं एप लाबोदों। नोंथांमोना बे गेम एपाव गेम गेलेनानै रां खामायनो हागोन। बे गेम एपनि मुङा जाहैबाय रयेल रामि। स' लोगोफोर, आङो बेवहाय गेम गेलेनानै रां खामायगासिनो दङ। दा बे रयेल रामि एपखौ जोङो माबोरै गेलेगोन गेमखौ, स' नोंथांमोना गिबियाव बेखौ अपेन खालामदो। बिनि उनाव जोङो गिबियावनो गावनि मबाइल नाम्बारखौ बिन्डिं खालामनांगोन। नैबे प्रफाइलाव फैदो। प्रफाइलाव फैनानै बेहाय दङ बिन्डिं। बेवहाय नोंथांमोना गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ होनानै पासवार्ड आरो OTP होनानै साइन इन खालामनांगोन। साइन इन खालामबा नोंथांमोना केपिटेल मानि 51 मोननो हागोन आरो नोंथांमोना बेजोंनो गेमबो गेलेनो हागोन। स' गाइस, नोंथांमोना बेखौ खालामग्रोनांगोन आरोना। बेनि उनाव नैबे जोङो गोबां रोखोमनि गेम नुनो मोन्दों। दा बे रयेल रामियाव गोबां रोखोमनि गेम दङ। स' लोगोफोर, नोंथांमोना जेखौ मोजां मोनो बेखौनो गेलेनानै आर्निं खालामनो हागोन। स' लोगोफोर, नोंथांमोना गेम गेलेनो थाखाय जुदि बांसिनै गेम गेलेनोबा रिसार्च खालामनो हागोन आरोना। रिसार्च खालामनानै गेमखौ गेलेनो हागोन। दा रिसार्च खालामनो थाखाय आं नोंथांमोन दिन्थिनोसै। नैबे शप दंना राइट साइडआव, बे शपआव थुनानै नोंथांमोना बेवहाय गोबां अपसन नुनो मोन्दों। नैबे 10, 50, 100, 200, 500, 1000, 3000, 5000। दा लोगोफोर, नोंथांमोना जेखौ गोसो बेखौनो रिसार्च खालामनो हागोन जुदि बांसिनै गेलेनानै आर्निं खालामनो सानोब्ला आरोना। दा बेवहाय जोङो रिसार्च खालामनो थाखाय गुगोल पे, पेटिएम, फनपे, UPI बेफोरनि गेजेरजों जोङो रिसार्च खालामनो हागोन। स' लोगोफोर, जोङो बेवहाय गोबां रोखोमनि गेम गेलेनो हायो। बेनि अनगायै आं नोंथांमोन दिन्थिनोसै जोङो बेवहाय देरहानाय रांखौ माबोरै उइथड्र खालामनो हायो। स' लोगोफोर, उइथड्र खालामनो थाखाय जोबोद गोरलै आरो 1 मिनिटावनो उइथड्र जायो। नैबे उइथड्र अपसन दंना, बे उइथड्र अपसनाव थुदो नोंथांमोना। बेवहाय जोङो उइथड्र खालामनो थाखाय जोङो गिबियावनो गावनि बेंक एकाउन्टखौ जोङो लिंक खालामनांगोन। नैबे बेंकआव थुनानै बेंकआव थुनानै जोङो नैहाय एकाउन्ट नाम्बार दंना, एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन गावनि। ओमफ्राय बिनि उनाव इउजार नेम, ओमफ्राय नैबे IFSC कड, ओमफ्राय बिनि उनाव नैबे बेंक नेम। बे प्लिज चुइस नोंथांमोना HDFC बेंक, एक्सिस बेंक, IDFC बेंक, स्टेट बेंक अफ इन्डिया, बेंक अफ बर'दा। दा नोंथांमोनहा मा बेंक बेखौ सिलेक्ट खालामनांगोन आरोना। बिनि उनाव इनपुट इमेल होनांगोन। ओमफ्राय बिनि उनाव जोङो सेभ खालामनांगोन। अब्लानो लिंक जाबाय। बिनि उनाव जोङो उइथड्र खालामनांगोन आरो। बिनि अनगायैबो जोङो मा सेभ टु UPI नि गेजेरजोंबो जोङो उइथड्र खालामनो हायो। जोङो नै UPI थुदो। इउजार नेम होनांगोन आरोना गावनि मुंखौ। बिनि उनाव UPI एड्रेस होनांगोन। ओमफ्राय बिनि उनाव फन नाम्बारा थाखाबाय नालाय, दा नैबे सेभ होबानो जाबाय आरो। सेभ होनानै जोङो उइथड्र खालामनो हागोन आरो। खुनु माबा गैया। दा बेवहाय उइथड्रआ 1 मिनिटावनो जायो। आंबो गोबां बेहाय आर्निं खालामगासिनो दं गेम गेलेनानै। स' लोगोफोर, बेवहाय गोबां गेम नुनो मोन्दों नोंथांमोना। दा आङो नोंथांमोननो मोनसे गेम गेलेनानै दिन्थिनोसै। नोंथांमोना जेखौ मोजां मोनो, जेखौ गेलेनो हायो बा रोंगौथि दङ बेखौनो गेलेनो हागोन। आं नैबे ड्रागन टाइगार फाइटखौ गेलेनोसै। आङो बेवहाय गेम गेलेनानै गोबां उइथड्र खालामबाय। दा आंनाव मानि दङ 8098 रां दङ आरोना।
स' लोगोफोर नोंथांमोना जेखौ गोसो बेखौनो गेले दा आङो नोंथांमोन दिन्थिनोसै ड्रागन टाइगार फाइट बे जोङो थुनांगोन थुनानै बे प्लेनाव बिनि उनाव नायदो खेलाया बिदि जाबाय आरोना दा ड्रागन भार्सेस टाइगार आरोना बियो ड्रागन फाइट टाइगार दा बिदि जादों आरोना खेलाया लोगोफोर नोंथांमोना नायनो हायो मानसिफ्रा अबाव गारदों दा बेबायदि सोलिगासिनो दं आरोना मोजां होबानो जाबाय 10 50 100 गोसो बायदि होनो हायो दा बांद्रायबो होनाङा नों जिखिनि हायो नोंहा जिखिनि आइडिया दङ बेखौ होबानो जाबाय दा नैयो ड्रागनाव जाबाय आरोना ड्रागनाव होनायबा मोनसिगौमोन दा आङो लोगोफोर जास्ट ओरैनो 10 थाखा होगोन टाइगाराव दा खेलाया नैबे स्टार्ट जाबाय दा होनो हासिगोन आरो जेसेबां सेलेक्ट खालामो आङो टाइगाराव 10 थाखा होनानै नायनोसै दा आंनाव दङ 8088 फैसा आरोना गारखांनायनि उनाव आं 10 थाखा गारबाय टाइगाराव दा मा जायो नायनोसै लोगोफोर दसे नेदोनि दा बिदिनो आरोना गोरलैयै जुदि गेलेनो रोङोबा जोङो रां खामायनो हायो लोगोफोर मोजांल' आरोना मोजांल' गेले दा अबाव जायो नायनोसै आं 10 थाखा गारदों टाइगाराव दा नै ड्रागनावनो जाबावबाय लोगोफोर खननै जाबाय आरोना आङो बिनि उनाव दा ड्रागनावनो जाफिनो नालाय एबा टाइगाराव जानायनि चान्स दङ बिनि थाखाय आं टाइगाराव गारनोसै 50 आंनाव दा 88 ल'सो दङ 8088 आङो 50 गारनोसै आरोना 50 गारबाय आङो टाइगाराव एबार जायोना जाया गोरोन्थि होनो हायो आरोना टाइगाराव जागोन होननानै टाइगाराव जायोबा आं बेसेबां गोन आंनाव दा 8038 दङ लोगोफोर स' नोंथांमोना बिदि गेलेनो हागोन आरोना दा खेलाया स्टार्ट जागासिनो दङ मानसिफ्रा गारगासिनो दङ जायाखै बेबायदिनो बिनि उनाव मा जायो नायदो रिजाल्टखौ नेथ'दिनि जोङो दा नै फाइनालि टाइगाराव जाहैबाय आरोना दा आंनिया टाइगाराव जानाय लोगो लोगो 50आ बेसेबां फैगोन नै 8136 दा आं बेबायदि लाब खालामनो हादों आरोना लोगोफोर स' नोंथांमोना बेबायदिनो गेलेनो हागोन लोगोफोर आङो नोंथांमोननो उइड्र' प्रुफखौबो देखायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आं उइड्र' खालामनायखौ दा नोंथांमोना नायदो उइड्र'खौ आंनि उइड्र' प्रुफखौ नुनो मोनबाय नोंथांमोना आसामनि तिनसुकियानि मोनसे बास जमा थाग्रा खुलि ESTSनि गंसे बास अर खामदों दिनै 1 जुन खालि फुंनि समाव आसामनि तिनसुकिया जिल्लानि मोनसे बास जमा थाग्रा खुलियाव ES12BC 9447 नम्बरनि गंसे ESTSनि बासाव अर खामनाय जाथाया सोमजियो सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे अर खामनाय मानसि रोगाग्रा बास गारिया तिनसुकियानिफ्राय तेजपुर थांग्रा बासमोन नाथाय गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव थांनो हायासै होनना मिथिनो मोन्दों लोगोसे अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै रायजोनि गोरिब BPL नखरफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जुलाइ दान जोबनायनि सिगां रायजोआव 40 लाख गोदान मुलाम्फागिरिफोरनो रेशन कार्ड होफुंनो रायजो सरकारा थांखि लादों रायजो सरकारा केबिनेट जिरायनायनि गेजेरजों बे थिरांथाखौ लाबाय दानिया फैदो जोबथा खौराङाव EUPPLनि सागु बिजाथिफोर देरहासारनो हानायफोरखौ आर'नाइजों बरायदों बिटिआरनि रन्जित बसुमतारिया रुनिकाटा सान्थिफोर समाबाय समितिनि बिसायख'थिनि फिथायाव देरहासारनो हानाय EUPPLनि सागु बिजाथिफोर देरहासारनो हानायफोरखौ आर'नाइजों बरायदों 14 नं चिरां ब्लक कमिटि EUPPLनि मावख'न न'ब्लाङाव